बेसेबां गनायजाथाव? बेथ' 100% बे गनायथाव नङा मानोना बिथांखौ जोङो सासे आन्दलनकारि हिसाबै बिथांखौ जों क्रिटिसाइज खालामनो बायो खिन्थु मालाबा समाव बिथांनि जे दाम गैथारै जे ओंथि गैथारै खोथाफोर बुंबा जों बुंनो मालाबा बायद' जानो गोनां जायो दिनैहाय बे हाग्रामा महिलारि सार बिथांखौ स्टुपिड लिडार बा मुर्ख सासे लिडार होननाया बिथांनि थाखाय बिराद लाजिथावथाव बे सासे बेसेबां गिदिर सेक्रिफाइस खालामनानै गोदो VF बा भलन्टियार फर्सनिफ्राय आराम्भ खालामनानै जेब्ला 96आव जेब्ला BLT गठन जायो बेनिफ्राय थांनाय जे जोंनि चेयारमेन मानाव गेदेर सिलागां बसुमतारीनि उनाव बेनि उननिफ्राय हाग्रामा महिलारि सारानो BLTखौ दैदेननानै थांनाय 2003नि 10 फेब्रुवारियाव बिथाङा बे BTC ओनसोलखौ बा बे BTC नामाकरणजों दिनै एग्रिमेन्टजों बा सुक्ति खालामनानै लवारावबो आपार हाउसआवबो पास खालामनानै गभर्नरनि एसेन्ट मोननानै बे BTCखौ सृष्टि खालामबाय दिनैहाय बिथाङा बे ओनसोलाव 9000 बर्ग स्कुवेर किल'मिटार हा जोंनि मोनसे बाउन्डारि खालामनानै होबाय दा बिथांखौ सासे मुर्ख लिडार बा स्टुपिड लिडार होननाया बिथांनि थाखाय गनायथाव नङा जों बुंनो थाङो जों मालाबा बुंनो गोसो जायो मानगोनां फेरेंग्रा दा बिथांमोन बा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना 37 बोसोर आन्दलन खालामदों होननानै बिथांमोना बुंबाय थायो जों बुङा जों समस्त NDP संगठनखौ जों बुङा बिथांमोना सक्तिकारि हिसाबै मानगोनां फेरेंगा बसुमतारी बा रन्जित बसुमतारी बिथां मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनैहाय सुक्ति खालामनानै बे 37 बोसोर आन्दलन खालामनायाव बिथांमोना बे बर' जाथिनो बा बे BTC बासिनो 37 लेसाबो बिथांमोना दिनैसिम हा होफैनो हाया बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों बुंनो सानामोन मालाबा बिथांमोननि जे मानसिफोरखौ इनायै जे भइस इनायै जे मानसिफोरखौ सोंखारिनाय नंथारै खोथाफोरखौ रायजो राजानि गेजेराव प्रतिफलन खालामनो नागिरनाय इस्टाब्लिश खालामनो नागिरनाय बेफोरखौ मालाबा जों सयज' खालामनो हाया जों नव प्रजन्म हिसाबै जों सयज' खालामनो हाया माया गोसोम जों बेखौ मिथिगौ माया गुफुर जों मिथिगौ मालाबा रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरनायाव मालाबा सोरनिबा बेक्ति आक्रमण खालामनो नागिरनायफोरखौ मालाबा सयज' खालामनो हायैजों जानो गोनां जायो आं खावलायगोन बिथांमोना जोंनि जाथिनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे गाज्रि मुं सुनानै गाज्रि नामाकरण होनानै रायजोनि गेजेराव मुगैजानाय रायजोनि गेजेराव गाज्रि मोनजानाय जाहाथे साफ्रोमबो लिडारखौ जों सनमान होयो बेबायदि जों जाहाथे खालामनो सिन्था खालामा आं बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायगोन जों पजिटिभलि जों सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलखौ जों जौगालांहोनायनि जायखि सोरबा पलिटिक्सआवनो था सोरबा माबा असामाजिक जेनेबा सामाजिक भाबै जेनेबा संगठनाव थादों जोङो बे ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बे BTC ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ जों गोजौआव जौगाहोनायाव जों लांनांगौनि थाखाय जों जेखि कर्नाराव थाया मानो जों बे सार्थखौ पूरन खालामनो जों बयबो खालामनांगोन जों अपोजिसन हिसाबै जों बखिबाय थागोन बुंबाय थागोन जों आसि थुनानै बुंबाय थागोन दा बिथांमोना जोंखौ मालाबा सयज' खालामनो हाया बेक्ति आक्रमण खालामो बिथांमोना बेफोर मोजां डेम'क्रेसिनि मोजां सिम्पटम्स नङा होननानै आं सानो दा बिथांमोनासो मालाबा गावसोरसो अपोजिसननि लिडारफोर बायदि बिथांमोनासो मालाबा जोंनि अपोजिसनाव थानाय मानसिफोरखौसो क्रिटिसाइज खालामबाय थानायखौसो जों नुबाय थायो बिथांमोना गावसोरखौ सोलायहोनो गावसोरखौ मोनसे राइट डिसिसनाव फैनो थाखाय बिथांमोनखौ सेस्था खालामनायखौ आं नुवाखै आरोखि खुलुमबाय नोंथांमोननिसिम जे BPF राजनितिक दोलो हिसाबै जोंनि दतमा समस्तिया थांनाय 2005निफ्रायनो सक्रिय भाबै खामानि मावगासिनो दं आरो दिनै दा जोंनि दतमा समस्ति हिसाबै फ्राय बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा BPF राजनितिक दोलोजों लोब जयेन जाफैगासिनो दं थिग बिदिनो थांनाय 3 माससोनि सिगां खेबसे बेवहायबो आङो फ्राय 1200सो मानसिखौ जयनिं खालामखांबाय बिनि उनावहाय दाखालि सेरफांगुरियाव जे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला दुर्गा फुजानि जे मण्डप बेखौ बेखेवनो फैनायाव बिथांजों जगाजग जानानै बा BPF राजनितिक दोलोआव जगदान जानो होननानै फिन खेबसेबाव बेवहायबो जोङो जयनिं प्रग्रामखौ लाफिननो गोनां जादों बेवहायबो 800नि बारा बिभिन्न राजनितिक दोलोनिफ्राय आरो बिभिन्न जाथि गोष्ठीनिफ्राय जोंनि BPF राजनितिक दोलोआव जयेन जाफैदों आरो फिन खेबसे दिनैहाय जे 12 डिसेम्बर
2023 दिनैनि दिनाव आरोबाव फ्राय 400सो मानसि जोंनि BPF राजनितिक दोलोआव दिनैहाय जगदान जाफैदों बिथांमोनखौ आङो BPF राजनितिक दोलोनि जानानै बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ मावबाय आरो बिथांमोनखौ आङो दीर्घायु खामानि खालामबाय आरो बिथांमोना फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलोनि जे निति आदर्श बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि जे निर्देशखौ हरा मानो बिथांमोना निस्सय बे निर्देशनाखौ पालन खालामगोन आरो फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलोखौ गोजौ फारसे आवगायलांहोगोन आरो फैबाय थागोन समाव इलेक्सन जेब्ला थौआ फैयो बा इलेक्सना जेब्ला जायो बेवहाय दतमा समष्टि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि मानसिया बिपुल भटआव भट होनानै देरहासार खालामनायाव निस्सय सहाय खालामनो हागोन होननानै आं सानो फैबाय थानाय समाव आरो बबेनिख्रुइ बांसिन जइन जाबावगोननि माबा मोनसे आसा दङ दाथ' जोङो फ्राय जोंजों जगाजग जानाय गामि गामि फ्राय बहाबा 20 जन बहाबा 30 जन गोजानखाय आङो दिनैनि बे ओनसोलाव आङो जयनिं खालामफैनाय बिथांमोनखौ लाबोनाय जायाखै परिस्थिति समाव फैबाय थागोन समाव आङो बे ओनसोलाव बे ओनसोलनि बा एरियायाव थाङै थाङैनो बिथांमोनखौ 50 जन 40 जन बिथांमोनखौ आं बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों रायज्लायबाय बिथांमोनखौ जों जायगायावनो थांनानै बिथांमोनखौ आरो फिन खेबसे आरो जयनिं प्रग्रामखौ जों लालांबाय थागोन